बावैसो सिगां बिथां डक्टर अनजलिया बुंदों गामि सोस'नाय आरो दानख'नाय बे मोनसे माबा खालामनो मोजां जायाखै। बेयाव गामि सोसननाय आरो दाननाय बे दफाया जुदि थानाङाबा सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा बोरैहाय जागोन, बोरै हाबनायनि लामा थागोन। दा गामि सोसननाय होनोबा सनितपुर बिश्वनाथ जिल्लाया हाबथारनांगौ। बेयावबो गामि दं, गामि हिसाबैनो हाबगोन, बर' गामि बा एसटि गामि हिसाबैनो हाबगोन। दा जुदि बाद होनांगौ जायोबा मोनब्रै जिल्लायानो थागोन गोजाम जिल्लाया। आरो बिथांमोना जिहेतु बुंखादों जे खुनु माने जिल्ला बाराया, सिमा बाराया। दा होमबा बे इंगितखौनो बिथाङाबो होनो नागिरदों नामा जे जाय बिथाङा थांनाय गोलाव सम माने सनितपुर बिश्वनाथ जिल्लाखौबो लानानै सिमा लावनांगौनि बाथ्रा बुंबाय। दिनै सिमाया लावनायनि थाखाय रोखा जाफैबाय। बे बेलायाव दिनै गामि सोनाय दाननाया थानाङामोन होननानै बुंबाय। आरो बिथाङा हयथ' मोजाङै मोनथिया खोमा, आरो मोनथियोब्लाबो राजनितिनि थाखाय हयथ' बेबायदि बुंदों जानो हागौ जे मा जे दिनैहाय थांनाय बिटिएडि सुक्तियाव 95था गामिया डिसपिउटेड गामि जानानै दंमोन। आरो बेखौ मोनफ्रोमबो 6 दाननि उन भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकारजों मोनसे रिभिउ कमिटि बा बिदिनो मा होनदों मनिटरिं कमिटि दंमोन। बिथांमोनहा बे मनिटरिं कमिटि 6 मासनि उन बा 6 दाननि उन जिरायनानै रिभिउ खालामनांगौमोन। थांनाय 17 बोसोराव जोङो खोनाफेराखिसै जे रिभिउ मिटिं जादों। बै माने गामि सोनांगौ जे 95था गामिया डिसपिउटेड जानानै दं, बेखौ सोनांगौ ना बाद होनांगौ, बिनि जेबोखौनो बुंनाय जायाखिसै। दिनै बै 95था गामिनि रायजो राजाफ्रा दिनै मिजिं थिनानै दं जे गोदोनिहाय जोंनि गामियाबो माने हाबथारनांगौमोन। बिएसिआव दंमोन, बिटिसिआव दानजाबाय। दा दिनै बे गासैबो बाथ्राफोरखौ नायजोबनानैनो दिनै बिटिआर सुक्तियाव बे गामि दाननाय आरो सोनायनि बाथ्राया फैदों। आरो बे गामि सोनायनि बाथ्रा फैयाबा दिनै बिश्वनाथ माने जिल्लासिम बारायहैनांगौ, गहपुरसिम बारायनांगौनि बिनि जेबो बाथ्राखौनो हयथ' फैनाय नङा। बिथाङा मोनथिया गहपुर जिल्लायाव नोङो एबसुनि सोमावसारनायाव 534 सुबुंफ्रा नोङो मुंख्लं जानांदों। जेराव एबसुनि सोमावसारनाया 1135 मुंख्लं जादों, बिनिनो 534 साया बै गहपुराव मुंख्लं जादों। दिनै बिथांमोनहा उथुजुग जे दिनै बे सुक्तिनि गेजेरजों बिथांमोनहा मोनसे लामा नुदों जे दिनै बिथांमोननिसिम सिमाया बारायहैगोन। दा बेखायनो बिथाङा जि बुंदों दा बियो जोबोद इनाय जादों। जोंनि मुंख्लंफोरखौ नोङो अपमान खालामनाय जादों। आरो बिथाङा बर'फोरनि जे सोमावसारनायनि जे जारिमिन, बे जारिमिननि बादगा हयथ' खोथा बुंदों। बिनिखायनो बिथांनिसिम जि बुंनाय बेखौ जोङो गासै हारि माहारिया बिनि फारसे सांग्रां जानांगौ दं। बैनि नेताफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जा सांग्रां जानांगौ दं। बेनिखायनो आं खावलायगोन गासैबो जोंनि बिटिआरखौ मोजां मोनग्रा, बिटिआराव हाबसननो लुबैनाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बै दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्राफोरनि सायाव बिजिरनानै नायनांगौ दं। मैयासो बुंदों बिथाङा बिटिआरनि सासे सागानगिरि थिरेन बर' बिथाङा, नाथाय बे एकर्डआ हाखु दाखु जादों आरो बेयो मोजां जायाखै। आं मिथिया बिथाङा बबे सर्सजों बुंदों जे नैबे एकर्डआ हाखु दाखुनि बाथ्रा नङा। बियो 2017 मायथाइनिफ्रायनो बे स्टार्ट जादोंमोन। फैयै फैयै 2020 मायथाइयाव बियो जोबफैदों। दा दिनै गावबोथ' सासे दैदेनगिरिमोन, NDBPनि बिथाङा आफादगिरि आरो सागानगिरि। दा आफादगिरि आरो सागानगिरि जालायनानै बिथाङा हाखु दाखुखौ बै समाव मानो बुंदिया? सुक्ति जाखांनायनि उनावसो दिनै हाखु दाखुनि बाथ्रा बुंबाय। बिथाङा सुक्ति जाखांनायनि उनाव दिल्लीनिफ्राय आसामसिम फैयोब्ला मा राहाजों बोरैहाय फैयामोन, बे बाथ्राखौनो नायबानो नुगोन जे बिथाङा बै समाव मा माने गोसोजों बेबायदि मोनसे राहाजों बिथाङा सफैलायामोन। दिनै आरोबाव मानो फैयै फैयै हाखु दाखु जादोंखौ बाथ्राखौ मानो बिथाङा बुंफैनो नागिरखो? दा बेयाव बुजिनानै मोनाखै, बे बिथांनिसो बाथ्रा जाबाय। बेखायनो जों सानो बा आं बुंनो लुबैयो बे हाखु दाखुनि खोथा नङा। आरो जोबोद मोजाङै सानै हयैनो बे सुक्तिखौ खालामनाय जादों। आरो बेजों दिनै जों बुंनांगोन जे बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट होननानै बुङोमोन। दिनै नैबे सुक्तिनि गेजेरजों सारा बुहुमनि बर'फोर, जेरैहाय बिटिआर नोङो सिमा लावनानै गहपुरसिम बिटिआरआ जागोन। बिनि बायजोआव थानाय आसामनि मोन 21टा जिल्ला, बेखौ लानानै BKWSC बे काउन्सिल जाबाय।
आरोबाव जोंनाव मोनसे दफा दङ जे नोङो बड'फा कालचारेल कमप्लेक्स एन्ड माने सेन्टार अफ एक्सेलेन्स जायजों जोंनि आसामनि बायजोआव थानाय जेरैहाय मेघालय नागालेण्ड अरुणाचल बिनिफ्राय बेंगल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव दङ जोंहा नेपालाव बर'फोर दङ बांलादेशआव बर'फोर दङ दा बै गुबुन गुबुन जायगा एबा हादोराव थानाय बर'फोरनि बिथांमोननि थामोनथा सिनायथि राव थुनलाइ हारिमुनि थाखाय खामानि मावनो थाखाय नैबे सेन्टारखौ खालामनाय जाबाय दा बेजों नुबाय नैबे सुक्तिजों जोङो बर'फ्रा जेरावखि थायाथों मानो दिनै बिनि रैखाथि सिनायथि थामोनथा बेखौ लानानै बिथांमोना खामानि मावनो हागोन बा बेजों बिथांमोना रैखाथि मोनगोन दा होमबा दिनै बे हाखु दाखु जादों होननायनि बाथ्राया बोरै जाखो बेखौ जोङो सानस'नो हायाखै जोंनिया सोसननांगौनि थाखायल' नङा जोंनि जि हाबाफारि दिनैनि बिथां जयन्त बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा सासे सोद्रोमा थ' बिथांखौ जों बरायनायजों लोगोसे जोंनि जा बाउन्डारि दङ बे बाउन्डारिनि सोमोन्दै एसे बुंथिना होनो थाखाय बिथांखौ जों लिंनानै लाबोदों गतिके जोंहा मोनसे मिजिं दङ जे जोंनि बे जिथु 2 नं वार्डआव बर' मेजरिटि दङ ट्राइबेल पिपोल आरो बर'आनो ट्राइबेल मिन्स गतिके बेखिनि ओनसोलनि सुबुङा जे बिटिआरआव हाबनायनि थाखाय जोबोद उसुगुथु जानानै दङ गतिके जिहेतु जाखांलांनाय बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डआव जिहेतु मोनसे दफा दङ जे कन्टिगुवास एरियाफोरा माने बिटिआरआव सोसनजागोन गतिके एज ए कन्टिगुवास भिलेज जोंनिया जा 2 नं वार्डनि पुब्रिहाबारि थोरिबारि सुपा आरो सारियालि बे मोननै सुपाया बेखायनो जोङो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों मिथिना मोननो थाखाय बिथांखौ लिंनानै लाबोदों आरो मिजिंथिदों जों हयथ' दा जिथु गामि सोसननाय बेयाव जोंनि गामियाबो हाबसनगोन होननानै जों मिजिंथिदों